फिन खेबसेबाव नोंथांखौ बरायहरबाय। दानिया नै फुंजाय सांजाय संनाय खावनाय आरोना। ओमफ्राय दुगैस्रांबाय लोबस्रांबाय एसे फुजा होनोसै। मानो होनबा टारमाइन नायनानै नोंथांमोना मिथिखाबायानो जानो हागौ। ओमफ्राय आं मा खालामनो नागिरदों। बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो। साथि सावखांबाय फुजा आरि होखांबाय आरोना। लाब्रा आरि संगासिनो बेदर आरि संगासिनो आरोना। ओमफ्राय नै आं बेयाव पायस संगासिनो आरोना फिसालानो पायस। नै लाब्रा संगासिनो आरोना। ओमफ्राय नै पापराबो रेडिखा आरोना। पापराबो एवना दोनखाबाय पापरखौबो। नै बेहाय जोगोनार आलु मटर लाब्रा मोनबायमोन। नै बेहायबो ना भाजा मोनखाबायमोन आरो। नै ओमफ्राय बेयाव दाउ बेदर दंबावोमोन आरोना संनो लागा। ओमफ्राय नै बाहेरायाव संगासिनो बिथै बिखा। ओमफ्राय नैयो एक्सट्रा मोजां आरोना संनो लागा दंबावो। नै बिमायखौ खानाय हाहोबाय ओंखाम दौहोबाय आरो। आखाइखौ हमथानो। जाबाय। Mana dua? Konles laru kutuk. Itu nunggu garam nunggu na. Iya nunggu di itu. Udah terjadi nama. 이걸 방치자를 해서 나가시고 안 골라 괜찮아요. मानसि बुरजा लेङासै आरोना एसे न'नि गोजाल'।
ओमफ्राय अमा बेदर मोजां आरोना बेखौ एक्सट्रा एवनो लागा दंखायोमोन बिथिंजाय दाउ बेदर संगासिनो आरोना आङो ओमफ्राय नैथिंजाय आलासिफोरनो साहा जानगासिनो आरो नै आब'आ माने आसान होदों आरोना फिसाज्लानो बेखौनो गानहोगासिनो आरो नै जागासिनो आलासिफोरा दे इधर देखो इधर इधर आयुष ओंखाम जानायानो गैया जानोनो हाया माथो नोंलाय ओंखामखौनो जाजोब ओंखामा फिनिस खालाम नै आलासिफ्रा थांनो ओंखारबायमोन आरोना मोनालायबाय आरो खामानिजों माजों बांद्राय भिडिअ लानाय जायासै आरोना दे थांदो दे होमबा बाय बाय टाटा